लोगोफोर दिनैयो आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव मोनदांथिया न'खौ देखायबावसिगोन नै बेखिनिया बारिबाय आरो बेजों लोगोसे मोनदांथिया दिनैयो आरो न'आव मार्जिनो हाबावखो होनोब्ला नै टिक्लु मानै लाबोबावबाय लोगोफोर गुफुरजों ओमफ्राय मैगंजों इयो आरोना लोगोफोर माबायदि नुदों फान्थि गोजा आरोना ओमफ्राय इनिफ्राय बारायहोनोसै जोलैखौ बे बोरमानि खान्दानफोरखौ आरोना ओमफ्राय मा दानिया बेजोंनो टाइमखौ स्पेन्ड खालामनो हासिगोन आरोना लोगोफोर बेजोंनो माने खालामनायानो थाखायो आङो दाख्लै लाबोदों ओमफ्राय देखायाखैमोन आरो नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय न'आबो सिङाव जाजोब्बाय प्लास्टार जाजोब्बाय आरो ओंखारथारसिगोन आरो बारा दिन नांला ना लोगोफोर सिङाव प्लास्टार जाजोब्बाय थिंल'सै आरो फ्ल'रल'सै फ्ल'राबो नै जाथारसिगोन बेखौ गाबोन मावबावगोन आरो दिनै जोंहा गय हाननानै फानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मानो फानखो मा खालामनो फानखो बेखौ आं नोंथांमोननो उनाव खिन्थागोन मोनसे गिदिर सारप्राइज नोंथांमोननि सिगाङाव आङो लाबोगोन बे भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलनि गेजेरजों ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै माबा मोनसे नलेज मोनो बा माबा मोनसे आइडियाफोर मोनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गुबुनाबो मोननो हानाय बायदि ओमफ्राय आंनि अबस्थाया जि मोजां जाना दं खननानै गयखौ खननानै बिसासो मोनांजोबनाय जाबाय आरो लोगोफोर लाइफआव नै जोंहा बिदाया फिथा सावनाय मोनजासिगोन मोनजाफेराखैमोन जारलालै बेथो नायलाय जोंहा मादोना सावनाया बा अबेनिफ्राय ट्रेनिं लानाय नोंलाय आसोल दे भगबान आं आरो नै दासो सिखारनानै फैदों मोखांबो सुबावाखै ओमफ्राय नै फंबाया होख्लायगासिनो फंबायनि मावनाय मोनजासिगोन हाबा जायिनि इन्जयानो बेनो हाबा जाबा दा न'आवबाथाय फंबायनि संनाय बिमानि संनाय मा मिनदो हो मोनजायो ओमफ्राय न'आवबाथाय माने हाबा जाबाथाय हौवानोबो संना हो बिखुनजोनोबो संना हो गासैनिबो फेमिलिखौ हेपि लाखियो माने संनानै जाहोजोब खिन्थु न'आवबाथाय बेनो आरो सिख्लाफोर थाब हाबा जा माबा थाब हाबा जानाङा हिनजाव मानसिनि जिबन नोंथांमोनाथ' बिराद बादुलि सानखाबाय नङा होमबा नाथाय बिदि नङा नोंथांमोननि मोनदांथिया बादुलि नङा लोगोफोर मानेकि आंना फंबाया बिब'खौ जोबोद अनो स' बेनिखायनो बिब'खौ एसे देहा उसुख जानाय खोनानायलाय गावनो सावनानै जादों आरो आंखौबो जाहोदों आरोना लोगोफोर स' बिदिनो जोङो समाव हेफाजाब होलायनांगौ होमबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअनि थाखाय नायनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों